नुवाखैनो फेनसो नाख्रोबदो फेनाखौ मा जाखो फेनाखौ मा जाखो थारनो फेन होआ फेनखौ नाख्राबजोब्बाय Vale. Hegarle, mas oso boto. Lama itu sote bato sugru kagna. लेथ्रासो इखौबा गोसोआव थाया इयो Mundir full krum den ma. Sindel barando tunna. He? Sana loंनाय लार फार खामलायदो. मंगलबार. नोंसोर जायाबाबो जोंनो जाना होमबा जोङो. संदो आरो माबा मोनसे निरामिसबा निरामिस दिना तामानखि ओंखाम जानाङा मोनसेयानो जा मोननैयानो जा ओंखामखिनिखौ मोनजाबानो जाबाय आरो मंगलबारदो सगाव जाहैनो थांनांसिगोन इयो ओंखायसो गस्ला गानलायबाय गस्ला गाना लान्चि माला थांखानाय परथा रुथि परथा जाहैलायसिगोन एख' गैया नालाय दिनै मंगलबाराव आंनिसो इयो नोंहा गथ' गथ' लानाया फिसाखौ आंनिखौनो लादो मायबा लाबोगोन नामा सबजिफोर नोंसोर खाथामल'सो जोंथ' बाबो दांगो जायाना हा लाबा फैसा गैया आंबो थांफानि सा लोंनो दिनै गाइखेर गैया जालायबाय थाब फाया आलु गोजा एवबा जाया ओइ आलु भाजादो ओंखाम जानाय नामा मानसिया बिदिबो जाया बिदिबो जाया बुदफोर लाबा मानो सोमना दोननो बुद दा सोमब्रबबालाय माला बुद मोनजागोन दासो 10थायानो जायाखै 11थाफोर 11:15 थिनबारफा आइ मंगलबार खालि मा संगोन मा मागोन जाथारो आङो निजि जायाबाबो गावसो खाथामनोनो जाथ' बिमा फिसा जाया दा मायबा मोनसे बानायना जागोन बाबुनो सिंग्रा लाबनो ना आं दाफाया होनदो बुदखौ होना थांफायबानो जायो दसेनो थाङा सान्दुङानो अखय जेंजों सान्दुं ओंखारला आंहा साथि लगायखांबाय सान्दुं गोसायाव थानाङा सान्दुं गोसायाव थाबाथाय माबागोन मोखां गोसोम जागोन गोसोम जायो बाथ्रा गैया हौवायानो दिनैखौ हिन्जाव थांना लायबाय थानांगौ सगलासिंसिंनो मानसिया गोसोम जाबा माबानाय नङाना गोसोम जानाय बाथ्रा गैया ओंखारनो बासो गारां सायाव थाबाय था मोनजागोन दे सायाव थाबाय थानानै दिवमानखौ नोङो फैनाया थाव गैया खारलायनोसै नै दासो उथिदोयो आधा घन्टासोल' जाबाय नोंसिना दुगैनाया दसेनो जाखायोना दुगैनाय खिनायाल' बेसे गोबाव जायो आधा घन्टासोल' जाबाय खारलायनोसै जानो रुथि परथाखौ जानो नङालै गरसे गरनै थाखा जाया नोङो दानो उदै बुंना थाहैगोन खामायनो हागोन बोरै मंगलबाराव मा जागोन मा मागोन जायो नोंसोरखौ फिसिनो थाखाय बेबस्था लानांगोन ना माथा मारिनांगोन हिनजाव गथ' गथाय गाबोन मा जाहोगोन हिनजाव गथ' गथायनो बोरै खरसा होनो हागोन इनिसो बेबस्था लाहैबाय थायो आङो नागिरहैयो बखैबा थाखा फैसा खामायनाय राहा मोनगोन खोमा होननानै मायबा नागिरहैगोन सान्दुं गोसायाव बुरबक नामा नै मेगिसो लाबोदो माथो सानदों नोंलाय गारिखौबो मस्थ' सेंग्रा गोरलै आयना बख'ना दोननाय गारियाव थुजोब्बायनो गेस सुला रोगानायानो नै नोंहासो मानो लांनाय गेस रोगानो होननायनि सुला टांकि नङा थांलाय फैलायावनो लांबाय नां थुगारदो आरो सानि खालारा गाबाय मा जालायखो मा गोसोम प्लास्टिक लाना फैदो बे माबा मंगलबारावनो बेदरसो लाना फैबाय नामा नोंलाय मा नांदो थिखांनायनो नै मा लाबोदो खोथाया बैनो पुरि सबजि आं होनखादों ना इखो पुरि सबजि जायो होननानै बे सिंग्राबो लाबोदों थसे जा गाबोन दोन अननानै लाबोना बदसै माबा लाबा होनो पुरि गंसे लाना फै मा लाबोदो पुरि मा जागोन पियास फालौफोर लाना फै है माथै पियास आरो फालौ लाना फै पुरि लाना फै गावा जानोखाय नाय सिङाव मा बारलाय दल'खा दर'ख साफाय फ्लांबायखोना गरमफ्राव फेनबो होआ होमबा बारनिखौ फेनखौथ' होनाय बायसा मोन्दोंमोन आं मुदाननो नै गावा जानोखौ लाना फैबाय नोंबो जा जाया आं मोनजाया ओइखौ जाखो ओइखौ फोनांदो नामा परथा नामाखो पुरिखौ इनि सारावनो एवोबालाय
मोनसे सारायावनो उलिसो नै सिंग्रा मेथाइ लाना फैदो गाव जासिगोन खोलना दे बा ओइ बुंसार अ नङा दे लखब 이빠서 그래 15번 우리 동물이요 오 뿌리 등어 뿌리 다 쓰자간 데 그거 먹었네 하이쇼 살아 무슨이 이빠서 로칭부터 자는 그 싱그라 구름 납되면 아 문제냐 하 예스 이나라 자양 마 싱그레야 토브릴라나 미샤면 토탐로스 라플랑당 달라파보 몰몰라이 자라이니시 밥은 하다 안 파이핀라다 budlauna phane badala shuru ibe man le trasi iba guso thai bari lengde ang salugi de 이건 뭐라 toang kampanye ga salang na 파이핀 살랑 budla 어퉁바는 라파 파이핀라 budlap ni ang mane 산주포 소고 당는 바이 산능 거사 타바니 바이 ang 튼튼은 못하래 른파 핀데 라마세 ang mane ro khane ho na lani butsum nani bayi jibmente 빼서나 라베 satu 헤이는 뭐야 sima mau jipele bini nei mau jasanya 너 뿌리자 그만 자네 먹fu가야 mau 가시네 팔로 빼서나 봐 팔로 gothang gaya goranसो जानाङा थां जायदोनो 팔로 पेसनांलाय खुगा मोनामो सब जल हमजां जायो होनबासो गारो नैहाय मावजि उलथ' मेव अदे नै जानाय मावजिया मेव बिगासिनो नै आं खाथियाव नेगासिनो आरो इनि जानायखौ नायबाय थानांगो आं होनबा जाग्राखौनो लाबाखै नै आंबो थांफानो र' सगाव गावहा मोनजायो मंगलबाराव नोंसोरथ' ओंखाम मोनजायो गावनि जानायखौ गोसोखांना लाबोदो आंखौ लाबोफाय लेथ्रासो 나 배도 좀 문제야 थेवबाबो 능력을 앞두면 능아 뼈서야봐 आं भागो लाबोयाखै 아르네 능 몽골바라우 로건 그 로건아व 능 이불을 잡아래 마 파이다 산 능알래 आं जाखायाना इखो 엄말래 맞대 आं बेलेग मिथाइ लाबोनाया होमबा बेयासो इफोरो 능 몽골바로 빨리 나 방신 실로스 माना 오감 자야 로건 근데 메기 자유 이 메는 로건 잡아 मेगियालाय बाखाय रुना जानायसो 헤이 इखोनि वान हराबानो 마흔은 뭐야 저 나베도 하라는 거 맞아요 जा मंगलबार खालि रावबो इसिङावनो हाबा माने खालाब खाजोब थालायबाय थागोन आरो दखान जागोन बाय जा 살래 해갈래 마소소 버터 라마 이제 소태바 또 속으로 가겠나 누아खै नों मेगना मा खोनदों आङो 누워खैमोन 이제 전화 타봤어 누네 बाय साफा खालामदो 다음에 당시양 थाङि गथ'नि मेथाइखौ जाजोबनानै दालाय दोनफैबाराखै जोंहा गथ'नि मेथाइ नङामोन आंनि सिखामोन नोंनि जिनि उदैखौ मिथिगौ गथ'खौ मिथिया गथ'फोरालाय दा जाफैगोन आरो सानगौ थांबानांगौ सगाव ओइ थाङाबा था ओइ र' बोले माथ' आं नेबाय थानाय खिन्थु सान्दुं नुवाखै सान्दुङा मोग्लालायनाय बोरै इ सान्दुङाव बोरै संसार जानो बिमा मोदोमालुलायनाय सान्दुं आरो नों गस्लाखौसो गानाना गरमाव गस्ला गुफुरानो गैया गुफुर गानफोराखै गुफुराव खामानि मोनलै नोंदो आङो मा खामानि फैसा सोनानै मा जादो फैसा दानदो फैसा दानदो आंनिया खै थाखा दानदो खान्थि मोनदों आङो 250 खाथियाव दानदो देनां आंनियाव सोना दोननांगो नेवमानल'बो जानांखाया नेवमानल' नङा दानजालांजोबगोन नेवमानबाबो आं नायनो इ नेवमानानो जुदि 250नि जायगायाव 500 दङ 500 दानजालांबा ओरैबायसा बाथ्रा आंनाव सोना दोन जोंनिया एकदम स्पेसियेल जोंनि एकाउन्टआ स्पेसियेल कुनु दिन दाननाया जोंनिफ्राय गुगल पे फोरा फालतु दानो दाखालिबो 50 दानदो हेइ फाय थाङाबा था सिखासेयाव थिनबो रोंलाना मायो हरनि ओंखाम जानोबो 9ता गाहाम जालायलांबाय मा जाखो अबेयाव लोंना फैनानै गखाय गाहायावसो आन्दुदो दै नाफा नि फेन लानाबो गोलोमसिदो ओइ हे 3तासोनिफ्रायनो आन्दुदो बेथो लोंना फैनानै सेलसे आन्दुबाय गरमबाबो नै गोलोमफिनजोब्बाय मानसियानो फेन गोदोरखौ लायाबासिनो फिसाखौसो लादो आंबो नायफैयाखै
ओइ हरै 9ता जाबाय सैमा सोंसोबाय जों जाखांलाय लांबाय दिनै सानाव जाखांनानै जोंबो जाबाय थाबनो मोजां नोंथि लोंना फैनानै माबा लेन्दाय हायाव उन्दुनानै नायनायनो माबायदि मानसिलिलाय ओइ गेटाव नांगोन बेखौ होमबासो उथिगोन उथिया होमबासो उथिगोन नुद' बवा लोंना फैनाय हनै हायाव बोरै उन्दुना दोङो फैनाय इखिबो गाबदो मानसियानो गैया इखिबो लगायना दोनदो नाया मानो जाखांबाय जोङो थादर जाखांबाय एबारसो उन्दुग्रां उन्दुनोसै दे उथिदो नों फैदो बिसिनियाव ओंखाम जागोन जाया हा माथोलाय इसांलाय मिनि सिगारेट गैलायो फेना फैदोलालाय गैया मिनिनोबो लुगैया खोरा ओइ ओंखाम जानो उथिदो जागोन जाया हे नै लोगोफोर मेगन दं होनाय मनस्रि मायबा नुजोबदो उथिया ओइ मानसि अमा जायो नालाय अमा बायदि लेम लेम बेथ्रोबो उथिगोना उथिया बाल रागा जोंखांजोबो आं उथिया नै बेखौ फेबाबो जानाय रावबो जिथिया सारि मोनो हारसिंनो बार' जागोन दा फाथो उन्दुनोसै जों हरनि माबा जाबाय 9ता जाबाय आंबो जाबाय ओंखामा दरजा फांना दोननोसै दा उथिसै फाथोलै हमख्रायबाय थाथो नुवाखैनो फेनसो नाख्रांजोबदो फेनाखौ मा जागोन था नोङो फेनसन होआ फेनखौ नाख्रांजोबदो फेनसन होआ था गरम फैबासो उथिगोन नों साला मोजां हामारा नाय मानेखो फेनसन जोखारजोबो इयो उथि नङाबा दरजाया थं थं खेंना दोनसै आं